खोरोमनाय सार अन्थाइ गावनायजों गंसे न'आ खामग्रिना सेवहांगार जादों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि बालागाव मेरालथलायाव थांनाय मोनानि 11:30 रिंगा समाव जुब जुब अखा हानाय समाव अखा खोरोमनाय आरो सार अन्थाइ गावनायनि जाहोनाव अर खामग्लिनानै सेवहांगार जादों रबिन सरेननि गंसेल न'आ। न' खामजानाय साखाथिनि सुबुङा फोरमायनाय बादिब्ला सार अन्थाइ गावनानै अर खामनाय न'खराव गासै 6 सुबुं दंमोन। नाथाय न'खरनि गाहाय हौवाया गुबुन रायजोआव खामानि मावहैना दंहैयोमोन। लोगोसे रबिन सरेननि न'आबो गंसेल' खामोन, बेयावनो उन्दुयो आरो न'खरनि गोबां गोनां आइजेंफ्राबो खामनानै सेवहांगार जाजोबो। 1 नं गसाइगाव बियाबनि एमएलए जिरन बसुमतारिया बे जाथायसालियाव नुजाहैनानै अर खामजानाय न'खरखौ नायहैनायजों लोगोसे बे न'खरनो थानो थाखाय प्लास्टिक आरो जानो थाखाय माइरं होयो। बिथां एमएलए जिरन बसुमतारिया बुङोदि सार अन्थाइजों खामनानै सेवहांगार जानाय न'खरनो सरखारनिफ्राय जा मोनांगौ बेफोरखौ होनाय जागोन आरो होनायनि सम जाबा न'खरनो खोन्थानाय जागोन। मैया हरनि समाव बे बालागाव मेरमथला होननाय जायगायाव सासे गोरिब न'खरनि न' बेवहाय खामनानै सयहांगार जायो आरो जों दा नायदिंफैनानै नुबाय आरो न'खरनि मानसि गामिनि मानसि फोरमायबाय जे बे समाव अखा खोरोमनायजों सारअन्थाइबो गावनाय जादोंमोन। दा बियो कारेन्टनि सर्ट सार्किटजों जाखो ना बबेजों जाखो गावसोर हमदांनो हायाखै। नाथाय न'आ दा सयहांगार जानानै थाबाय। दा बिनि जाय न'नि बिगोमा बे हिन्जावनि जाय फिसाय बे दा बाहेरायावहाय खामानि मावनानै दं, दिनै बे न'आवहाय गैया आरो बेवहाय बिनि बिसिजों लोगोसे 3 खुदिया आरो बिमा दं सासे, गासै बिसोरो न'खराव बाव 7 दङ आरो बिगोमाजों 6 जनमोन। दा बेनिखायनो जों नायदिंनानै नुबाय जिहेतुके न'आ सिलिंखार जाजोब्बाय, थानो थाखाय माबा मोनसे बेबस्था नांगोन। सरकारि भाबे अलरेडि बेवहाय पुलिसा इनकुवारि खालामफैबाय आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय नायफैबाय। सरकारि पालारपारा उनावहाय जे अनसुंथाइ जे मोनगोन एबा होगोन बे प्रसेसा जाबाय थागोन। नाथायबा थानो थाखाय जेबो गैथारैखाय आङो दा बे न'खरनो थानो आन्था न' बानायनानै लानो बा मोजां प्लास्टिक होफैनाय जादों आरो लोगोसेयै जिहेतुके माइरंनिफ्राय लानानै समस्त जि जोम गासिबो खामजोब्बाय। दा बेनिखायनो एसे जानायनि थाखायबो जोङो माइरं जगायनानै होफैदों। दा जोङो दुखुथिया न'खरनिसिम दुखु मोननायखौ फोरमायदों आरो सरकारनि पालारफोरा जिखिनि आर्थिक साहाय्य होनांगौ दङ बेखौहाय सम जायोब्ला आरो जेब्ला सरकारनिफ्राय बेखौहाय होनो थाखाय थामथिम जागोन अब्ला जोङो बे न'खरनो खिथागोन जाहाथे बे न'खरा अनसुंथाइ मोननो हायो आरो सिगांनि बायदि जाहाथे गावनि संसारखौ जालांफिननो हायो। आरो जोङो रायजो राजाखौ खावलायदों जिहेतुके न'खराव दा रावबो गैया, हिन्जाव मानसि गोजा, उन्दै उन्दै खुदिया, दा सेंग्राफ्रा बेवहाय लोगो लाफानानै बिनि न' बानायनायाव हेफाजाब होगोन। गुबैयै जों बेखिनि गासै जाथायखौ दिनैहाय बेवहाय नायबिजिरफैनाय जादों। नुआ ओड़ा 11:30 समय लयना सिरमा खन सेंगेल ᱧᱩᱨᱦᱟᱹᱭᱱᱟ ना सेंगेल ते नुआ ओड़ा लयना। नुआ ओड़ा रे आयमा जिनिस ताहे कान तलेया, सिम को ताहे कना, साइकिल ताहे कना, किचरिज ताहे कना, एनआरसी ताहे कना, वोट कार्ड ताहे कना, मोबाइल को ताहे कना और आधार कार्ड को ताहे कना, रेशन कार्ड ताहे कान तलेया और चावली को ताहे कान तलेया, कार्ड सर्टिफिकेट को ताहे कान तलेया और चावली हुड़ू ताहे कान तलेया, किचरिज को चेत हो बाले अतकिर दाड़ी वदा। करेंट ताहेला सो करेंट दो बांग ताहे कना। हाना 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 आड़ी रे लगाव लेना, हाना आड़ी उतर नखा रे खन लगावना सेंगेल और आले मा ओनोंडे लगिति कान थाहे कना। ना चौकी को ये पारकम को लयन तलेया, चौकी को लयन तलेया और ना बक्सा को और बक्सा भितरी रे जोतो जिनिस ताहे कान तलेया, कागज ताहे कान तलेया और आइमा पैसा को ताहे कान तलेया और रोहड़ हुड़ू ताहे कना, डिड़मी रे हुड़ू ताहे कना बेगर तिकिया हो और चावली को ताहे कान तलेया, ओना को लयन तलेया, थरी बाटी लयन तलेया, सिम को किचरिज को और निता में ओड़ा रे जोतो जिनिस गे लयन तलेया। चेत हो बारे अतकिर दाड़ी वदा उपाय ले नाम दाड़िया आले जहाना व्यवस्था वाले पे एनते चेत हो बनू तलेया। नितो आले हरग लगी हो किचरिज बनू तलेया, आले नित जम लगी हो बनू तलेया। थरी बटी को चेत को जोतो लो चबायन तलेया। चेत ले चिकाया नितो आले मिटेन उपाय एमा वाले पे सरकार खन। अच्छा आमार आज बालागाव मेरालटोला
আমার নাম হচ্ছে রবিলাল কিসকু আর এই যে ঘর ভরা হয়েছে এটু হচ্ছে রবিন হাঁসদা সরেন রবিন সরেন এইটো মানুহ নাই এইটো ফেমিলি আছে 6 জন এতিয়া খালি 5 জন আছে এজন বাহিৰত গৈছে হাজবেণ্ডটো তারপরে আজি 11টা রাতি 11:30 রাতি ভদ্রপুরি ওই কারেন্ট মিলিজুলি করে ঘরটো জুই লাগিছে ঘৰতে জুই লাগিছে হ্যাঁ কারেন্ট সেই সময়ত মানে বলটো জ্বলা নাই কিন্তু তারতো আছিল আর কি কারেন্ট নাছিলে সেইকাৰণে আমাৰ ঘৰ ভৰাৰ সময়তে আমাৰ ঘৰৰ ভিতৰতে বহুত আছিল টকা আছিল 5জন হ্যাঁ 5জন আছিলে তারপরে এইটো ওই সম্ভব পাইছে যে এনেকা হৈছে বুলিয়া ঘৰৰ পৰা মই ওলাইছে ওলোৱাৰ পিছত ঘৰ বাৰীটো চাইছে একদম পুৰা আগুনটো লগাইছে এইটোৰ কাৰণে মানুহবিলাকে মাটি লৈ পেলাই এনে মানুহবিলাকে মাটি ঘৰবিলাক বৰষুণটো আছিল হ্যাঁ তথাপি আগুনটো জুই আছে লগাই আছে সেইকাৰণে পরে মানুষবিলাক আস্তে আস্তে সব জিনিসটা পুরা শেষ করছে পুরা শেষ হয়েছে তারপরে আমার এখন কি কৰিব লাগে এইটো চৰকাৰৰ ক্ষতি হৈছে ধান আছিল ধান বা মোটামুটি 6 মন 7 মন আছিল হ্যাঁ আৰু সাইকেল মোবাইল সাইকেল আছিল মোবাইল আৰু যে কুকুৰা চৰাইটো কয়টামান কুকুৰা মৰিছে 10টা মান হ্যাঁ 10টা কুকুৰা চৰাইটো 10টা তাৰপিছত আৰু কাপোৰ কানি সব শেষ হৈছে আৰু চাউল কিমান বা আছিল এইটো সব শেষ এতিয়া চৰকাৰ তৰফৰ আপুনি কি ক'ব বিচাৰে আচ্ছা চৰকাৰ তৰফৰ পৰা এতিয়া আমি আপুনি চৰকাৰৰ যে মইতো এনেকা হৈছে এখন মই ক্ষতিপূৰণটো দাবী কৰিবলৈ চেষ্টা কৰিছে সেইটো কাৰণে মই অনুৰোধটো এইটোৱেই মানে মইতো বহুত দুখীয়া হৈছে দুখীয়াৰ হিচাপে আপুনি চৰকাৰৰ ফালৰ পৰা কিমান দিব পাৰে অলপ সোনকালেকৈ দি দিলে হ'ল মানে এতিয়া ঘৰ বাৰীত নাই এখন বাৰিষৰ দিন ঘৰত থাকিব ঘৰত নাই এতিয়া ঘৰ বাৰী সম্পূৰ্ণ শেষ হৈছে সেইটো কাৰণে মই অনুৰোধটো এইটোৱেই मोनसे गोजोनथाव खौरां BA सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबादि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स आरो स्पोकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथायखौ लानो हागोन लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन